गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो, जेरैबायदि जियालनिफ्रायनो जे लांसुनिया बिथाङा बारना खारदों होनना खोनानो मोन्दों आरो बिथांखौ जियालनि बिथाङा जियालनिफ्राय खारखुमादों होनना खोनानो मोन्दों। नाथाय एसेबांखिनि पुलिस थासेयाव सासे मानसिया माबोरै जियालनिफ्राय खारखुमानो हाखो? आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर' समाजनि, बर' हारिनि, बर' बिमानि फिसाफोरा बेफोरबायदि जायोमोनब्ला जोंनि बर'खौ बिथांमोना गुलि होगौमोन, जोंनि बर'खौ बिथांमोना इनायैनो जिउ फोजोबगौमोन। नाथाय बिथांमोना गुबुन हारिखौ मा जाहोननि थाखाय जिउ फोजोबनो हायाखै? गुबुन हारिखौ बिथांमोना मा जाहोननि थाखाय जिउ फोजोबनो हायाखै? जोंनि बर'खौ दाउ अमाफोरबायदि मा जाहोननि थाखाय गावथारो? आं बेखौनो गोबां सोंलु खालामो। जोंनि आसाम पुलिसनियाव आरो जोंनि बर'नि सरखार थासेयावबो दिनै जोंनि बर'खौ दिनै दाउ अमाफोरबायदि गावथारनो हायो। आरो दाखालि जेब्ला जिबायदि इनकाउन्टार खालामदों, दिनै बिथांमोनाबोथ' दिनै जेलनिफ्राय माबोरैहाय खारनो मोनखो आरो जेलनिफ्राय माबोरै बार'ना खारनो मोनखो? नाथाय बिथांखौ नुवासै नामा? जोंनि आसाम पुलिसा एसेबांखिनि पुलिस थासेयाव बिथांनि खारखुमानायखौ नुवासै नामा? आरो बिथाङा माबोरैहाय खारखुमानो हाखो? बे गोबां सोंलु आरो गोबां साननो गोनां बाथ्रा। जोङो डाइरेक्टलि हमनानै मोनो, बिथाङा मालाब्लाबो थानानिफ्राय सासे लांसुनियाखि खारखुमानो हायो नामा? सासे दायनिगिरिया माबोरै खारखुमानो हायो? आं आरो गिबियाव जोंनि एक्स एनडिबि बिथांमोनखौबो गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। बिथांमोनाबो गोबां मोजां खामानि मावदों, नाथाय बिथांमोनखौ सोरबाया सानदों बा सोरबाया गाज्रि मावदों सानदों। नाथाय आंनि साननायाव बिथांमोना गाज्रि मावाखै, बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों। आरो बिथांमोना एक्स एनडिबि बिथांमोना माखासे गाज्रिखौ मोजां खालामदों आरो जायबायदि मानसिया गाज्रि लामायाव थांदों बेखौ मोजांसो खालामदों। जों बेयाव एक्स एनडिबि खौ जों गाज्रि मोननानै जोंहा जेबो मुलाम्फा मोना, मानोना एक्स एनडिबि बिथांमोना सोरनिबा फिसाखौ गाज्रिखौ मोजांसो खालामदों, बिथांमोना सोरनिबा फिसाखौ गाज्रिखौ मोजां लामायावसो दैदेनलांदों। नाथाय सोरनिबा फिसाया दिनै ड्राग्स जानानै फाग्ला जादों, सोरनिबा फिसाया दिनै ड्राग्स जानानै गाज्रि लामायाव थांदों, गाज्रि लामायाव गिदिंदों, सोरनिबा फिसाया दिनै जिनाहारि खालामजादों, सोरनिबा फिसाया दिनै देहा फालांगिरि खालामदों। मानोना बेफोरखौ बिमा बिफानि मोजांनि थाखायसो बेफोरबायदि खामानिखौ मावदों आरो गथ'नि मोजांनि थाखायसो बेफोरबायदि खामानिखौ मावदों। नै दा गुवाहाटियाव हमनो मोनलायबाय, गुवाहाटियाव हमगासिनो। नाथाय आं बिथांमोनखौबो आं खावलायनो सानो, जाहाथे जोंनि बर'नि एक्स एनडिबि बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव बेफोरबायदिनो सं दानगोन आरो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बेफोरबायदि देहा फालांगिरि आरो ड्राग्सनि फालांगिरि बिथांमोनखौ हमगोन। आं बेनिखायनो खावलायनो सानो, जाहाथे जोंनि बर'नि एक्स एनडिबि बिथांमोनखौ रावबो गाज्रि दाहोन आरो रावबो गाज्रि नोजोरजों दानाय, मानोना बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों। बर' समाजनिल' नङा, जोंनि आसामावनो बिथांमोना गासैबो हारिनि थाखाय गासैखौबो बिथांमोना मोजांसो खालामदों। आं देहा फालांगिरियाव थांदों, सोरबा बायदिसिना गाज्रि लामायाव थांदों, बिथांमोननि थाखाय बा बिथांमोननि बिमा बिफायाबो सांग्रां जा, मानोना गावनि फिसाया गाज्रि जादोंब्ला, गावनि फिसाया दिनै गोबां गाज्रि लामायाव गिदिंदोंब्ला, नाथाय एक्स एनडिबि बिथांमोननो फोरमायहरगोन। आरो जाहाथे जों बहाबाफोर गाज्रि लामायाव गिदिंनाय नुदोंब्ला, सोरबा देहा फालांगिरि नोंथांमोना नुदोंब्ला, खोनादोंब्ला एक्स एनडिबि बिथांमोननो कल खालामना फोरमायगोन। आरो आं बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे देहा फालांगिरियाबो आरो देहा फालांगिरिफोराबो सांग्रां जा, सोरबा ड्राग्सनि बिजनेसाबो सांग्रां जा। जों ड्राग्स जानायनिफ्राय गोजान जा, जों सिगारेट सोबनायनिफ्राय गोजान जा, जों जौ जुमाय लोंनायनिफ्राय गोजान जा। जों मानोना मोजांनि थाखाय, गावनि देहानि मोजांनि थाखाय जों बेफोरबायदिनो जोंहा जेबो मुलाम्फा जाया। जों जुमायजों ड्राग्सजों जोङो माबा मोनसे खालामनानै जोंहा जेबो मुलाम्फा जाया। आरो सोरबाया देहा फालांगिरि खालामनानै माबा मोनसे मुलाम्फा जागोन, बे खोथा नङा। देहा फालांगिरि खालामनानै देहा दिनै गुबुननो फाननानै नोंहा जेबो माबा मोनसे मुलाम्फा जागोन, बे नङा, नोंनि जिबनाव खहा जागोन। आं बेनिखायनो खावलायनो सानो, जों गासैबो सांग्रां जा, जों गासैबो गोरोन्थि मावनायनि सिगां आं लाइफआव मा जागोन, आं बेफोरबायदि जायोब्ला हमजायोब्ला आं मा जागोन, नों बेखौ सानग्रो। आरो जों जाहाथे मालाबाबो गाज्रि लामायाव थाङा, जों अरायसम गाज्रि लामायाव थांनायनि सिगां जों सानग्रोनांगोन। जों मोनसे बिजनेस मावोब्ला माबायदि जागोन बेखौ जों सानग्रोनांगोन। जोंनि बिमा बिफानि मोखांखौ नायनानै, जोंनि बिदा फंबायनि मोखांखौ नायनानै जों मोजां खामानि मावनो सानगोन। दिनैहाय नों देहा फालांगिरि जायोब्ला, सासे आइजोआ दिनै देहा फालांगिरि खालामबाय थायोब्ला, मालाबा हमजायोब्ला, मालाबा सोरबा नोंखौ फानदायोब्ला नों दिनै नोंनि बिमा बिफाया बेसेबां लासिं सिं जागोन। मानोना नोंखौ उन्दै समनिफ्रायनो नोंनि बिमा बिफाया नोंखौ।